Hello everyone, new Bodo vlog video नोंथांमोनखौ बयखौबो हरनाय जाबाय आङो नैबे भिडिअखौ मिथिसार बड' YouTube चेनेलाव हगारगोन आरो माने दा हराव खुलिनोसै ओमफ्राय गाबोन फुङाव आपल'ड खालामगोन ओमफ्रायो सिगांनि चेनेलफोरना दंखायोमोन आंना मिथिसार सर्गियारि चेनेल दंमोन ओमफ्राय बेयावबो ब्लग भिडिअ खालामबाय थायो आपल'ड खालामबाय थायो आङो ओमफ्राय बे चेनेला माने जोबोद गोबाव जाबाय आरोना ओमफ्राय माने दाबो साबस्क्राइबार कमप्लिट जायाखै ओमफ्राय भिउआर्स माबाफोराबो कमप्लिट जायाखै बायदिसिना दंलाबायो साबस्क्राइबार कमप्लिट जायाखैबा बोरै भिउआर्स हर्स टाइमा कमप्लिट जानो बेनिखायनो आङो माने मैया नायदोंमोन आरो डिबि टेकनिकेल इउटुब चेनेलाव माने दैमु बसुमतारिनि चेनेल आरो माने बेयाव बायदिसिना आपडेट नुनायखाय आङो 1 इयार्स बारबाथाय माबा जाला होननायखाय एसे कनफिउज जानानै चेनेल गोदान खुलिबाय आरो मिथिसार बड' इउटुब चेनेल माने मिथिसार बड' जागोन आरो चेनेलनि नामा ओमफ्राय आङो माइबारियाव बेखौनो भिडिअ खालामफैबाय आरो माने चेनेल गोदान खुलिनानै बे चेनेलावबो भिडिअ आपल'ड खालामबाय थासिगोन आरो आङो र' थाबायलाय ओरै आंजों रहित दंफैफायोलै नै डिस्टार्बथार न' खाथिनि आदानि जोंहा आयंनि फिसालानि फिसालाथ' आदानि फिसाला जाहैबाय नै ओरै सान दङ मोनाथारसिगोन साना माइबारियाव दंहैयो नैबे जोंहानि माइ ओमफ्राय बे आलि बारबाथाय नैबे थाबायबोनाय फिसालानि माबा माइबारि इसानि आरो आयंलाहानि माइबारि मोनसे माइबारिया नै जेबो हासार होआखै जोंनि जराव बारा हासार होआ ओमफ्राय बेलेग बेलेग गामिया होयो ओमफ्राय सोरबा होयो आरो बारा इउरिया हासार ना मा होनो बेफोरखौ होआ ओरैनो सिम्पोलसो दिनैनि ब्लग भिडिअ ओरैनो थ' थाबायब्रा थाबाय थाथ' र' आजाया होखावखायोलै ना थाबायनाया ओरै मोखां खिन्थाब्रा दे नोंखौ नायगोन ना हाय होनलायब्रा दा दिनैनि चेनेलाव हाय होनहरबाय आङो जों माइबारियाव बेरायफैदोंमोन रायलायनानै दाबो मोजां जाया माथो आजा नोंनाथ' थ' मा मेथाइ खनदों आजायालाय मा मेथाइ खनलाय बिदि मेथाइ खनदों दे ब्रा गोलाव खनलाय देलाय दे खन थाथ' र' राजा आं लास्ट इन्ट्र' भिडिअ फोजोबनि आदसा लोगोफोर बिदिबाल' दाथ' लोगोफोर जायाखै जायफ्रा भिउआर्स फैगोन साबस्क्राइब खालामगोन बेफोरखौ आं लोगोफोर होनहरबाय आरो बिदिब्ला नोंथांमोना बे आंनि मिथिसार बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लाइक होदो आरो कमेन्ट होदो आरो शेयार खालामना होदो बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि बे ओरैनो फार्स्ट ब्लग भिडिअ सिम्पोल माइबारियाव लानाय भिडिअ हाय आंनि नामा फोथायसार गोरा सर्गियारि होनलाय ओमफ्राय रहितबो होनोब्रा ओरै नायब्रा दे देब्रा ओरै नाय मोखां बाय बाय दे